खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आदा मिथिंगानि हाबा जानो ओंखारदों आङो सिम्पोल मेकआप बानायदों आं दिनै फार्स्ट टाइम बिदानि हाबाथ' नोंथांमोना नायलांदो माबायदि नुयो थांनो ओंखारदों आं दा आं गावखौनो गाव जि थंगालिलि मोनना लादो मेकआप बानायनानै खुसियानो जुद गैला माने मेकआप बानायनायखौ माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट्सआव फोरमायहरदो स' बिदिबा थुदो नायलांदो स्टार्ट खालामनोसै आं भिडिअखौ थांगासिनो दङ ओइनो गथ' फिसाखौ लाबोफादों आङो जोंहा आब'नि फिसाजो Hello guys. थांगासिनो दङ दादि मिथिंगानि हाबायाव Ini habiang manis. हाबायाबो ओइनो खाथियावनो हाबाया मोनबाय लोगोफोर नै एसे देलायनायजों समायनाय गावदांफामि बिबार नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदांफामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदांफामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय ओंखाम जानो नागिरबाय जोंहा नों जानायनो माइया जागोन दे ओंखाम जानो नागिरदों ओइ हो ओइ माबा खोमा रायदो माइनाव सिरानि जाव लादों खोमा ओइ थांबाय सिराया गोदान सबाय
सबाय लाबो सबाय जानानै दा आं गायोहाय आं गिलुबाथाय मोदोम नायनाङो आं नासो सामनि जोंनो माथो जेबोखौनो फैयाखै नै होफैदो आरो ना होमबाबो माबा मिरामिस गोजा होना गालांबाय नै सामनिथ' जेबो होआखै माबाल' बेलायैल' होना गालांबाय नाङा सबाय लाबो सबाय सबायखौ सादो इखौबो होनसै आंना जायगायानो गैला दे दाउला खासिदो सबाय नै आयौ दाउआनो दलसिबो गैया माथो आंनालाय ओइलाय साइडआव दङ गाव नागिरनानै रोङाखै दे ini masih kan sih deh. Sama juga bos. Oro, emang itu rah. Mana? Mungkin masalah masalah. Mungkin mana kata muncul kamu. Mana? Enggak kita ikut semua tadi. Deh, mutang mante. Tunggu sada. Apa mari? Nah, video. Apa? Foto nunga. Foto nunga. Video se. Video ni sedar. Kamera ni se ni. Video ni sedar. Angkau nunggu nunggu apa? Nunggu. Nanti mutang labo. Ingkar macam sada na. Nunggu lah nanti. Apa mana? Oke. Mangkri, mesres. Ang nalaman dia. Ang nalaman. Amai cukup. Daun sasa ini, daun lah kasih segar. Zamin dah kau lagi gimana malah? Tidak bersih. Này,ซึ่งน้ำเมดมาซึ่งนี่แต่เมดมาด่าซื้อเหมือนไปได้นี่โอ้ยนั่นหลังไปดังเกตนี่ไปHai orang lagi sih, nih ada. Hai. Tah. Mari cek. Ini selfie. Nih, aku ke dasar udah nggak? Yang kedua ini main nggak sih hai kali. Etris. Ada. Này, ada mete, nuo kita, deh ada mete, naik wor, mete jangan mana? Deh jak, sa lek ini nggak? Oh, bawa langbai, zenggau, Mami di kubra? Mujang, jenggo ada sama muslimnya. Adin sepeda mayan pakai kai? Jenis itu kadang mau makan terus jenis menjadi halal. Jenis menjadi, oh maya bisa berapa mana? Rasuitan liya, jenis mau makan terus menjadi halal jenis sepeda. Nu aku ini ayu. Mulai. Ang mayan pai daklin pai pakai sih. Abo nahor. Baziling sih kak. Malik nih. Deh. Deh. Nahor. Hello. Ang sih gopur. Bye bye. Haba besar. Ang sih nih bitang sih. Ang sih. Mana baik? Kan ang sih gopur. Ang sih. Ang den dapat jalan masih. Sona ke? Kang neng terbaik pada. Bye udah kepse. Deh. Ini dasar mana?
Ayo गोलैसिगोन आं गोजोन थोद होनामोन नामा सोरबा मा जादो रेकर्ड जानो होलाबो yang ini bisa kalau Zero